हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। बेनिखायनो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे मोनसेबो आपडेटखौ नोंथांमोना मिस जाया। बेनि थाखायनो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर जोङो बे समाव भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय एक नाम्बाराव आङो नोंथांमोननि थाखाय लाना फैदों जे क'क्राझाराव सासेनि देहायाव कर'ना भाइरास मोन्दों। जोंनि बिटिएडिनि सिङाव थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनै बयनिख्रुइ गिबिसिन होननानै बुंनो हायो जोङो बेखौनो जे कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। जे जाय बिथांनि देहायाव मोननाय जादोंमोन बेनि ट्राभेलिं हिस्ट्रि दं होननानै जोङो मोन्थिनो मोन्दों। बेवहाय जे बिथाङा कचबिहारनिफ्राय क'क्राझाराव फैदोंमोन आरो जाय मानसियानो जाबाय कर'ना भाइरासजों साग्लोबजादों बे मानसिनि मुङानो जाबाय आसान आली मुंनि सासे बियो मानसि। बेनियावहाय बियो कर'ना भाइरासआ दिनै गाग्लोबनानै दं होननानै जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। नोंथांमोना बेयाव लोगोसे नायोब्ला मोननो हागोन जे हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामना होदोंमोन मैया। बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन दिनैसिम आसामाव गासै 44 सुबुङा दिनै कर'ना भाइरासजों साग्लोबजाबाय आरो दासिमाव जोङो नायोब्ला 11 एक्टिभ जानानै दं आरो डिसचार्जआ जाबाय 32 आरो सासे थैबाय। जोङो बेखौ अलरेडि सिगांनि डाटायावबो जोङो मोननो हादों। दा बेयाव नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाबाय जोंनि बिटिएडिनि सिङाव थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनै कर'ना भाइरासआ दिनै साग्लोबफैबाय। बेनिखायनो जों साफ्रोमबो बिटिएडि सिङाव थानाय मानसिफ्रा हुसियारै थानाया मोजां। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 2आव आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों जे तेलेंगानाया लकडाउनखौ बारायदेरबाय। बेसेबांसिम बारायदेरखो बिसोरो 29 मेसिम बारायबाय होननानै जोङो बेयाव फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। जे तेलेंगानानि चिफ मिनिस्टार चन्द्रशेखर राव बिथाङा गावनि जे बे लकडाउनखौ बारायनायनि खोथाखौ नरेन्द्र मदि बिथांनो जे फोरमायहरदों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। जे कर'ना भाइरासनि गोसारथिखौ नायनानै मानसि थैनायनि अनजिमाखौ नुनानै जे लकडाउनखौ बारायनो गोनांथिखौ मोनदांनानै जे बेबायदिनो तेलेंगाना हादरसाया जे लकडाउननि समसिमाखौ बारायदेरनाय सुलुंखौ जोङो बेवहाय मोननो हादों। स' लोगोफोर बे समाव आङो 3 नाम्बाराव नोंथांमोननि थाखाय लाना फैदों जे कर'ना स्टेटास अफ इन्डिया। दासिमाव बे भिडिअखौ बानायनाय समसिमाव जे जोंनि भारत हादराव माबायदि कर'ना भाइरासआ गोसारनानै दं बेनि स्टेटास आङो लानानै फैदों। नोंथांमोना बेयाव आंजों लोगोसे नायफानो हागोन कनफार्म केसेस। बेवहाय नायोब्ला जोङो नुनो मोनगोन जे बेवहाय 46,711 जोङो मोननाय जाबाय आरो रिकभारि खालामनाय जाबाय दासिमहालागै जे 13,161। ओमफ्राय जोंनि भारत हादराव थैनायनि अनजिमाया जाहैबाय 1,583। थामहिनबा 1,583 सुबुङा दिनै थैबाय आरो दासिम एक्टिभ जानानै दं। दुलाराय जोंनि मुलुगाव साग्लोबनायजों लोगोसे जोंनि भारत हादराव दासिम एक्टिभ जानानै दङ जे 31,967 जोङो बेवहाय बेबादि मोननो हानाय जादों। लोगोसे नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेवहाय टप 5 स्टेट अफ इन्डिया विथ कर'ना केसेस। जोंनि भारत हादराव जोंनि बबे हादरसायावहाय बेसेबांनाखि गोसारनानै दं आङो बेनिनो डाटाखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। बेवहाय बयनिख्रुइ बांसिनै मोनबा हादरसाफोर जोंनि भारत हादर सिंनि बेखौनो आंनो बेयाव लानानै फैदों। नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय जोङो नायोब्ला सब समाय जोङो गिबियाव नुनो मोनो जाहैबाय महाराष्ट्रआव दिनै जोङो बांसिन दासिमहालागै नुबाय थागासिनो दङ। नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय केसेसखौ नायोब्ला जोङो 14,541 केसेस मोननाय जाबाय आरो 24 आवार्सनि गेजेरावनो बेबायदि इनक्रिज जादों जे बेबायदि केसेस गोदान मोननाय जादों। बेसेबां 1,567 बेबादि। स' बे समाव नोंथांमोना नायनो हागोन एक्टिभखौ बेवहाय 11,493 बेवहाय जोङो नुनो मोन्दों आरो रिकभारि जाबाय 2,465 आरो दासिमाव थैबाय 583 सुबुङा बे कर'ना भाइरासजों महाराष्ट्रआव जोङो थैनायखौ नुनो मोन्दों। गुजरातआव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन 5,804 केसेस मोननाय जाबाय दासिमहालागै आरो एक्टिभ जानानै दङ दासिम 4,290 आरो रिकभारि जाबाय 1,195 आरो थैनायनि अनजिमा बेयाव
319 सुबुङा दिनैहाय जिउ गोमाबाय। दिल्लीयाव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन बेवहाय केसेस दासिमहालागै 4898 जाबाय आरो एक्टिभ जानानै दङ 3403 आरो रिकभारि जानायखौ जोङो नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन 1431 सुबुङा दिनै रिकभारि जाबाय आरो थैनायनि अनजिमाया जाहैबाय बेवहाय 64 जोङो जानायखौ नुनो मोनदों। दानिया तामिलनाडु नायोब्ला जोङो नुनो मोनगोन बेवहाय 3550 सुबुंनि देहायाव केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं 2110 आरो रिकभारि जाबाय 1409 रिकभारि जाबाय आरो थैनायनि अनजिमा बेवहाय 31 जोङो नुनो मोननाय जाबाय। बे समाव नाम्बार 5 राजस्थानाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय 3061 केसेस मोननाय जाबाय आरो 1590 एक्टिभ आरो रिकभारिया जाबाय 1394 आरो थैनायनि अनजिमाया बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय 77 जाबाय थैनायनि अनजिमाया। अभारअल जोङो नायोब्ला बेवहाय टप 5नि सबसे 1 नाम्बारावनो थायो जाहैबाय महाराष्ट्रआव बयनिख्रुइ बांसिन थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नुनो मोनदों आरो सेकेन्डआव दङ गुजरातआव जोङो नुनो मोनो आरो थार्डआव जोङो राजस्थानखौ मोननो हायो आरो 4आव दिल्ली आरो 5आव तामिलनाडु जोङो बेबादि डाटाखौ बेवहाय नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर बे समाव आंजों लोगोसे नायफानो हागोन टप 5 काउन्ट्रि विथ कर'ना केसेस जे दुलाराय मुलुगाव बेसेबां गोसारखो जे बबे हादरावहाय जों बेखौहाय बेवहाय नुनो मोनगोन बेनिखायनो आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। स' इउएसआव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन दिनैसिम केसेस मोननायखौ 11,80,634 जाबाय दासिमहालागै आरो एक्टिभ जानानै दङ 9,24,520 आरो रिकभार जाबाय 1,87,180 आरो दासिमाव थैनायनि अनजिमाखौ जोङो नुनो मोनदों जे 68,934। दानिया स्पेनाव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन स्पेनाव गासै केसेस मोननाय जाबाय 2,18,011 आरो एक्टिभ जानानै दङ दासिमहालागै 71,240 आरो बेयावनो जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे रिकभारिनि अनजिमाया जाहैबाय बेहाय 1,21,343 आरो थैनायनि अनजिमाया 25,428। दानिया इटालियाव नायनो हागोन इटालियाव नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोनगोन जे 2,11,938 एक्टिभ मोननाय जाबाय बिसिम आरो एक्टिभ जानानै दङ केसेस मोननाय जादों बिसिम आरो एक्टिभ जानानै दङ बेसेबां जे 99,980 आरो रिकभारि जादों जे 82,879 आरो थैनायनि अनजिमाया जाहैबाय 29,079 जोङो बेबादि बेवहाय मोननो हानाय जादों। दानिया जोङो नायगोन इउनाइटेड किंडमाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय दासिमहालागै 1,91,832 केसेस मोननाय जाबाय आरो एक्टिभ दासिमाव मोननानै दङ 1,62,113 आरो अनलि रिकभारि जादों 910 बेवहाय रिकभार जानायनि अनजिमाया खुब खम होननानै जोङो बुंनो हागोन आरो थैनायनि अनजिमाया जाहैबाय दासिमहालागै जे 28,809। दानिया 5 नाम्बाराव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन फ्रान्सआव दासिमहालागै 1,69,583 केसेस मोननाय जाबाय आरो एक्टिभ जानानै दं दासिमहालागै जे 92,903 आरो रिकभारि जादों जे 51,476 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन 25,204 जोङो बेबादि दिनैहाय नुनो मोनदों। अभारअल जोङो दिनै नायोब्ला बेवहाय बयनिख्रुइ गिबिसिनावनो थायो जाहैबाय इउएसआव बयनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमा थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों आरो बेबायदिनो जोङो सेकेन्डआव नायोब्ला इटालिखौ जोङो बुंनो हायो इटालियाव बयनिख्रुइ सेकेन्डआव दङ आरो 3 नाम्बाराव थार्डआव जोङो बुंनो हायो जे इउनाइटेड किंडम आरो बेबादिनो 4 आरो 5आवहाय स्पेन फ्रान्स जोङो बेबादि दिनै मोननो हानाय जादों। स' गिख्रंथाव लोगोफोर बे बेरामा थारैनो दिनै जोंनि बिटिएडिआवबो फैनायखौ जोङो नुनो मोननाय जाबाय बेनिखायनो जों साफ्रोमबो बिटिएडिनि सुबुंफ्राबो हुसियार जानांसिगोन स्पेसियेलि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा जाहाथे बे कर'ना बेरामा जों बयनावबो जानो हाया बेनि थाखायनो जोङो खुब माखासे सरकारि गाइडलाइन्सफोरखौ जोङो मेनटेन खालामनांगोन ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो मेनटेन खालामनांगोन अब्लासो जोङो बे बेरामनिफ्राय
बारग'नो हागोन। जोङो मोनथिनायाव दासिम बे रोखोमनि मुंबो थि सोखानो हानाय भेक्सिन दिहुननो हानाय जायाखै। नाथाय बेखौ माखासे होबथानायनि राहाफोरसो दिनै सरकारा दिहुनदों। दासिमबो भेक्सिनखौ मोननो हानाय जायाखै। स' लोगोफोर जोङो बेनिखायनो बे बेरामनिफ्राय बारग'नांगौब्ला बयबो जोङो नांगौनि बांसिन जोङो बाहेरायाव ओंखारनो नाङा। ओंखारोब्लाबो जोङो ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन आरो नाङाब्लाथ' जोङो न'आवनो थानाया मोजां। बेनिखायनो जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो न'आवनो थादो आरो न'निफ्रायनो जोङो रैखाथि लादो। स्टे home, stay safe. Thank you for watching this video. Bye bye.